안에 로컬. 네네. 45세. 가시보셔. नै बेवहाय संग्रा खावग्रा जेनाखि गोथार जुलि जादों नै बेवहाय अमा बेदर आसाम ट्रेक्टर बर'नि ट्रेडिशनेल बरियाल' खादा एकदम जाब्रैलायखाबाय आच्छा ओमफ्राय अमा बेदरनाव नोंल'खा नामा बाहाग लानाया आंल'खा बाहागानो माने सबसे गोथावसिन सङो आंनोखा बरिया नै बेनो आरोखि ना नै आदालाय मा संदों बेहायनो एसे दंदेरो थगायदोंसो थगायदोंसो थगायदोंलै बिराद खाराब बियो जा खादा रोगाना फैबाय आं दे ओरैहाय नै बेवहाय दङ ओमफ्राय आदालाय मा बाहागाव नै बेदरनि बाहागावलाय आच्छा दे गोथाव आरोखि ना नै ओमफ्राय नै आदायानो रानग्रायाव बाहाग मोनदों दा आदा औरा एकदम हास्लाबबायालै देवरा बिदिखायनो ओरैहाय नै बेवहाय संनाय खावनाय पुरा एभ्रिथिं बेवहाय ना बेदर अनला खारै
बर'नि ट्रेडिसनेल बेदर जाग्रा खायद' आरोखि ना दाउबो होलायबावदो अनलायाव अनलायाव दाउबो होदों लकेलबावसो लकेलबावसो बरियाखा हाराम गानाया लकेल दे खासिबावसो अनलाजों दाउला खासिनाया माने दाना अमा बिरा गावनो एवथाबा बेनो आरोखि ना नै ओमफ्राय ओरैहाय सयाबिनबो मोनजागोन नै ओमफ्राय नै ब्रादारा हटेलनि इनचार्ज जाहैबाय बियो ओमफ्राय नै ओंखामफ्रा बेनो आरो बिराद मोजां ओमफ्राय ओरैहाय नै बेदरा अमा बेदर ओमफ्राय नै बेवहायनो माबा सामब्राम हादों सामब्राम हादों आरोखि ना नै गामिनि नै बाजैमोना मानसिखौ रायनानै गाबनो हाया सामब्राम हाबा गाबहोनो हायो मा सामब्राम हाबा गाबहोनो हायो आरो ने ओरैहाय आरोखि ना नै ओमफ्राय मारगौसो होनदा हनै गाबहोनो हामारो दे ओमफ्राय नै बेवहाय ओंखाम जाग्रा हटेल आरोखि ना नै दुनियानि मानसि बेवहाय जागोन हाबा जानो फैग्राफोरा बेयावनो जासिगोन आरोखि ना नै देलायनाय जालागासिनो दङ ओंखामाबो नै बेवहायनो जादो रानग्राफोर नानि बेवहाय ओमफ्राय खमलाबो मोनजायो आरोखि ना नै माबा गोथावनो ओरैहाय नै जालागासिनो दङ नै ओंखामा हाबायाव ओंखाम जासिगोन आरोखि ना नै जालागासिनो ओंखाम जालागासिनो आरोखि ना नै जालागासिनो ओंखामा नै बाजैया जाबाय बाजैया नै ओरैहाय आब'आबो जागासिनो नै